करूँ कि 5 ইয়াৰ্ছত आमार BTR অঞ্চলৰ মানে গোটেই ৰেৰূপটো আমি সলনি কৰিম আৰু এটা কথা মই আপোনাক কম মানে UPPL চৰকাৰ অহাৰ পিছত 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। गिबियावनो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय मोजां मोननाय बेखौ बावहरग्रोनाय जाबाय। तो दिनैहाय मेन टपिकआ जाहैगोन बिथां प्रमद बर'नि बुंनायनि सिगां आं बर' रायजो राजा गासैनोबो मोनसे भिडिअ फुटेजखौ आं ससे नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। ससे माने कमप्लिटनि बिथांनि बुंनायखौ फोसावनो बा खोन्थानो नागिरदों। बिदिब्ला खोनासंग्रोनानै लाग्रोदो आं बुंनायनि सिगां। करूँ कि 5 ইয়াৰ্ছত आमार BTR অঞ্চলৰ মানে গোটেই ৰেৰূপটো আমি সলনি কৰিম আৰু এটা কথা মই আপোনাক কম মানে UPPL চৰকাৰ অহাৰ পিছত 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ, মই কত ফৰেন সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায়, আমি গোটেই BTRটো আমি ফুলনি কৰি দিম। তো दानिया फैदो मेन टपिकआव। बिथांमोना 5 बोसोरनि गेजेराव BTR ओनसोलनि रैरुप महर मुस्रिखौ सोलायगोन होननानै बुंदों आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावदों बिथांमोना मालयेशिया सिंगापुर माहायबा थांनो नाङा 2 बोसोरनि उनावहाय बावहाय बिबार गायनाय बायदि रोखोमनि बिबार जोंनि BTRखौ मा होनना बुंदों सिंगापुर बा सुइजारलेण्ड बेफोराव थांनो नाङा, सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों मिस्टार प्रमद बर'। आं बे भिडिअखौ एक्चुअली सोरबा सासेया हगारदोंमोन किन्तु जाय भिडिअ हगारनाय नोंथांनाव आं क्षमा बियो, नोंथांनिफ्राय आङो भिडिअखौ डाउनलड खालामनानै आङो बेखिनिखौ हगारनाय जादों बा गाज्रि मोननाङा, नोंथांनाव क्षमा बिग्रोखानाय थाबाय। 2 बोसोरनि उनावहाय सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंदों। जों बर'आ BTCखौ जुदि सुइजारलेण्ड बायदि खालामनो हायोब्ला आं नोंखौ बिराद मोजां आखाइ खबगोन आरो बर' रायजो राजाया नोंखौ बा प्रमद बर' सेलुट 1000 बार सेलुट होगोन। नों BTCनि खोथाखौ दा बुं, आसामनि खोथाखौ नों दा बुं, अल इन्डियायावनो दिनैहाय नोंथाङा खोन्थानो हाफेरगोन नामा सुइजारलेण्ड बायदि जायगा खोन्थानो हागोन नामा प्रमद बर'? इन्डियायावनो सुइजारलेण्ड बायदि जायगा गैया, दिनैसिमबो खालामनो हायाखै इन्डियाया। दिनै मानोथो इन्डिया बायदियाव मोनजाया लाफानो रांख्रब रुंख्रब थानो गोनां जादों प्रमद बर'? दिनै सिंगापुर सुइजारलेण्ड बायदि खालामनो नागिरदों BTCखौ। BTCआ दिनैहाय माबायदि सिंगापुर, नोंनि जायगाखौल' सिंगापुर बायदि खालामना लाबा जानाय नङा। नोंनि जायगायावनो माथो नोंनि समस्थियाव सिंगापुर सुइजारलेण्डनि बाथ्रा खोथाखौ नोङो बुंदों। नोंनि समस्थियाव CC ब्लक होनाय लामाया दानो मानो गानो गोनां जाखो? बे जाबाय नामा सिंगापुर सुइजारलेण्डआ? बेनो जाबाय नामा प्रमद बर'? नोंनि दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआव चापागुरि टु मालिबिथा थांनाय लामा दुनियानि हाद्रि जाना थांनो गोनां, बेफोर जाबाय नामा मालयेशिया सिंगापुर माबा बायदिसिनाया? ओमफ्राय नोंनि रङियानिफ्राय BTC सेक्रेटारि अफिससिम फैनांगौआव बेसेबां लामा गाज्रि जानानै दं? हाइवे रडनि नोंनि BTCनि हाइवे रडआवहाय जिथु डिभाइडार बा मोनसे गेजेराव लामा माबा दङ दंफां गायनाय, बेखौ खालामनो हाफेरदोंना प्रमद बर'? बेफोर खोथाखौ बाद दोन। नोंथाङा चापागुरि टु धालिगाव टाउनाव हाबफेरबायदां मालाबा? बेल'सो साखोन सिखोन एसे जानानै दं। नों मेन लामाखौ नोङो सिंगापुर बायदि खालामनोखौ नाजा। नोंनि BTCनि नोंनि BTRनि लामायानो माथो सुइजारलेण्डनिबो असाइसिन, खाथियावनो थानो समाया। बिबार बागान खालामगोननो माबे खनायाव खालामगोन, माबे जायगायाव खालामगोन? बेफोरखौ खालामनो हायोबा बेस्ट प्रमद बर', नोंथाङा सेलुट होगोन आं नोंखौ। सेलुट होनानै नोंनि बान्दा बायदि आं खामानि मावना जागोन नोंनि न'आवहाय। नों जुदि 5 बोसोरनि गेजेराव BTCखौ सुइजारलेण्ड माबायदि खालामोबा नोंनि दाहोना मावनानै जागोन आं नोंनि न'आवहाय, मिन्थिबाय? बेथन नाङा,
दाहोना बैनानै जागोन आं नोंनि न'आवहाय खुला खुलि बाथ्रा नोंथाङा बेखौ एसामिस रावजों बुंदों बे पलिटिक्सनि राव बे दुनियानि लेथ्रा नोंसोरनि बुंनाय रावफ्रा उन्दै गथ'नि राव रावबो इन्डियायाव चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टार बिथांमोना दिनैसिमबो बुङाखै सुइजारलेण्ड बायदि बानायगोन आं इन्डियाखौ बुंनो हाया नरेन्द्र मदियाबो हाया बुंनो हाया दिनै नोंनि रावनिफ्राय नोंनि खुगानिफ्रायसो बे बाथ्राखौ खोनादों इन्डियानि प्राइम मिनिस्टाराबो सुइजारलेण्ड बायदि खालामनो हानाय आं खालामगोन होननानै बुंफेराखै दिनैसिमबो बेसेबां लासिं सिं 5 बोसोरनि गेजेराव नों सुइजारलेण्डनि खोथाखौ बाद दोन नों आं पलिटिक्स माबायाखौनो जानाय सोरबा जाख्ल'नाय सोरबा माख्ल'नाय सोरबा लुंख्ल'नाय बेफोरबायदिखौ आं बन्द' खालामगोन स्ट्रिक्टलि एक्सन लागोन आंबो जाया होननानै नों गोरा बेखौल' बुं आंबो जाख्ल'आ आंबो पार्सेन्ट लाया बे खोथाखौ नोङो गोरा बुंलाय हायो नामा नोंनि खिबुनाव माथो दरजायानो खुला गोजा दरजा गोनां गोजा नोंनि न' खिबुनजोंलाय 10% लाया होनना बुङो दुनियानि पार्सेन्ट लाग्लुंगासिनो दङ बेनो नामा नोंनि प्रमद बर' गुस्लायनाया बेनो नामा सुइजारलेण्डआ नोंनि 5 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड खालामगोननो बिटिसिखौ बबे माबे एंगेलनि राव बाथ्रा बुंखो नोंलाय लाजिनांगौ नोङो खामानि गैया बेफोरबायदिखौ बुंस्लायस्लाय नोङो सोरबा सासे न'खरनि गैयै मानसिखौ बिराद मोजां फोरों अब्लाना नोंखौ बै न'खरा मोजांनो नोंखौ बाख्नायबावगोन गैयै न'खरफोरखौ नाय सिगां नोंनि बिटिसियाव मोनजायालाफानो रांख्रब रुंख्रब जाजोबनानै दङ थैहां जानानै दङ बेफोरनि खोथाखौ सिन्था खालामफेरदोंना नों प्रमद बर' नोंलाय माथो गावनि उदैखौसो एकदम मायुंथां माथां बिराद गिदिर खालामना लाग्रोदों माथो नोंलाय ओंखायनो गुस्लायनायनि नामाव जाख्ल'नायनि नामाव नों खोथा बुंबाय थादों जाख्ल'नायनि फारसे नों गोजानाव था नों दिनैहाय पार्सेन्ट लाया होननानै बुंदों बेफोरनि प्रुफ दं 100% प्रुफ दं मोनथिबाय प्रमद बर' सोर लाया बिलाय मानो लायाखै 8% लानाय 5% लानाय 7% लानाय बेफोर सोर लादों हा साननैसोनि उनाव आं फोरमानखौ होबावगोन आं नोंथाङा मा एक्सन लानो हायो बेफोरनि फारसे स्ट्रिक्ट खालाम आंनि डिपार्टमेन्टआवबो आंबो जाया बेफोरबायदिखौ नोङो खनसे गोरा बुंनानै ला स्टेटमेन्ट होनानै ला हायोबा नोङो आं सरखार थासान्दै रावबो इएम सोरबा डिपुटि चिफ सोरबा सिएम बेफोरो पार्सेन्ट जानो मोना आंबो जाया होननानै गोरा गोख्रों हायोबा बुंनो प्रमद बर' नों सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बाद दोन नोङो इन्डियानिखौ इन्डियायाव दिनै सुइजारलेण्ड खालामनो नागिरनो बुंनो हाफेराखै रावबो मिनिस्टार प्राइम मिनिस्टाराबो हाफेराखै दिनै नों फिसा 6 सिडिउलनि सिएम बेफोरसो दिनै बेफोरबायदि बिराद सुइजारलेण्डनो माबा लेण्डनो बेफोरबायदिनो खोथाखौ बुंबाय थादों थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंबा शेयार खालामनानै हो प्रमद बर'निसिम मोनहैनायनि आं दिनै शेयार खालामनो खोन्थादों बेखिनि भिडिअखौ थ' बे जिखियानो जादोंला दिनै आरो मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आं दिनै बर्मानि जिहेतु गथ' एक्सिडेन्ट जानानै फैनाय बेनि भिडिअ फुटेजखौबो नाय बिदिब्ला मोजांनि बाथ्रा बर' रायजो राजाया हयतोबा बे भिडिअखौ नुबाय जानांगौ बा नायबाय जानांगौ हयतोबा निउज मिडिया जेरावबो नुबाय जानांगौ आं चिरां डिस्ट्रिक्टनि पुलिस डिपार्टमेन्ट बा डिपार्टमेन्टखौ आं सेल्युट होगोन आं
मानो होननानै बुङोबा दिनै साननै सानथाम जाबाय मानसिया दिनै हमजाबाय गासैबो दल संगठना बिनि एगेन्स्टआव आबसुआनो होन बनसुआनो होन गासैबो दल संगठना धरना होदों बा बिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदों हमनांगौ कालप्रिट जायफ्रा जाय गथ'खौ बुथारदों बे मानसिखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आं बेनि थाखाय पुलिस डिपार्टमेन्ट पुलिस प्रखाखन बिथांमोनखौ सेलुट होगोन आं सेलुट होगोन खारन दिनै बिथांमोना साननै सानथामनि गेजेराव जाय बुथारग्रा बेखौ हमनो हादों बास बिराद मोजांनि बाथ्रा आं बेसिम सेलुटखौ हाजारबार सेलुट होगोन मानो होनना बुङोब्ला दिनै बै गथ' जाय बिमाया गावनि उदैयाव बिसिबां खस्थ' खालामनानै जोनोम होदों लानानै दिनै जोनोम होदोंमोन माबा मोनसे बै बिमाया माबा मोनसे सिमां दंमोन बै गथ'नि सायावहाय आरो जायफ्रा दिनै बुथारदों जायफ्रा हमजाबावबाय बेसिम मोजांनि बाथ्रा आं बेखौ सेलुट होगोन बेखौ जुदि हमनो हादोंब्ला थांनाय ISPL बावहाय मा जादों बेनार बिसिनायनि गेजेराव आं राकेश ब्रह्मखौ बार बार बुंदों राकेश ब्रह्मआ नंखाय बाखाय बाथ्रा बुंबाय थादों एग्जाम्पलाव दिनै बे सासे गथ'खौ दिनै बुथारनायखौ जुदि साननैयाव जुदि हमनो हादोंब्ला दिनै बै बेनार बिसिनायखौ दिनै नोंथांमोना मानो हमनो हायाखै खारना मा जाहोना मा बावहाय मा हाबनानै दं हयथ'बा नोंथांनि मानसियानो बिसिना दोननाय पलिटिक्सखौ बेलेग खालामना होनो नागिरदों सोरबा सासेनो दाय होनो नागिरदों दिनैहाय बिदि पुलिस प्रखाखना बेखौ साननैयावनो हमनो हादोंब्ला नोंथांमोन सरकार थानायावनो नोंथांमोननिनो पावार नोंथांमोननिनो गासैबो आयेन आदालत गासैबो UPPL निनो दिनै नोंथांमोना दिनै बै बेनार बिसिनायखौ मानो हमनो हायाखै आबसुनि बिसिदों नोंसोरनि UPPL नि EM नो MCL नो सोरनिबा लिडारफोरनि फट'खौ दिनैहाय बेनारखौ बिसिनो हादोंब्ला बिसिनायखौ दिनै बिसिनायखौ नुदों नोंथांमोना दिनै गुबुनखौसो हमदों बिथांमोना नंगौना नङामोन दिनै जाय गथ'फोरखौ दिनै बुथारदों बेखौ दिनै बिसिनायाव माबायदि बुथारदों बिसिनानिफ्राय माबायदि बामखांना लांदों बाइकआव माबायदि फज'नानै लांदों बिनि भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नुबाय होनबा दिनै बे बेनारनि जाय बिसिनाय बेखौ मानो हमनो हाया जाय कालप्रिट बहायबो सासे कालप्रिट दं बेफोरखौ मानो हमनो हायाखै दिनै ओरैनो फेथार बुंबा जानाय नङा नोंथांमोननिनो पावार नोंथांमोननिनो सासन गासैबो आयेन आदालत पुलिस प्रखाखन नोंसोरनि आखायावनो दंजोबो दिनै UPPL सरकार प्रमद बर'नि सरकारावनो दंजोबो दिनैहाय प्रमद बर'आ दिनै बेफोरखौ मानो गोख्रों एक्सन लानो होनो हायाखै आबसुनि बेनार दिनै बिसिदों दिनै मानो प्रमद बर'आ बेफोरनि सायाव मानो गोख्रों एक्सन लानो हायाखै दिनै बर'नि सिनस्रि प्रमद बर'आ दिनै बे आबसुनिफ्रायनो फैनानै दिनै शिफ्ट जादों बियो दिनैहाय होनबा दिनै मानो बेखिनिखौ माने एक्सनखौ लानो हायाखै जाहोना मा हाबनानै दं UPPL नि गेजेरावबो मा बेनारखौ बिसिखुमानानै दिनै गुबुनखौ फाव फान्दायनो नागिरदों ना मा बाथ्राया बिदिसो थाङो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गोबां गोलावबो जाबाय गेजेराव जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा बुंनाय जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबनानै आंखौ निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि